इसको पक्का बनाएगा ना? अभी तो कच्चा है ये। दाम दंलै बे बादामा। हेलो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायबावनाय जालायबाय। दा आङो दंफैयो जाहैबाय काजु बादाम कम्पानियाव। दा बे कम्पानियाव आङो थाथ'ना दङ साननैसो। ओमफ्राय दहाय फुङावहाय आङो उडुपियाव बेरायहैदोंमोन बै सागर सेरावहाय। ओमफ्राय दानिया बे लोगोआ आंखौ गावनि कम्पानियाव लानानै फैबाय। ओमफ्राय आङो दा मोननैसो मेसिनखौ भिडिअ शुट खालामदों। गोबां लानो हायाखै मानोना गिनांगौ जायोना मालिकनिबो प्राइभेसि थायो। नाथाय आं नामफोरखौ मेनसन खालामनाय जानाय नङा। नोंथांमोननो आं बे भिडिअखौ ससे दिन्थिलांनोसै काजुखौ माबायदि दानखावो माबायदि रुयो बोरै माबायदि थिंखि माबायदि मेसिनफोर बेखौ आङो नोंथांमोननो खिन्थालांगोन। ओरैबायदि जुब जुब अखा लोगो मोनफैबाय आङो बेंकआ सिजोबबाय साफा। ओरैनोबा गस्लाया मुसिजोबखाबायमोन आङो माबा मैखुन बेजोबलायखाबायमोन। बाजैयासो साफा सुना हरजोबदोंमोन। दा मा जानांगौ जाखो सिङावबा सिजोबखो ना माखो सेस आं गस्लाखौनो गाननाना बेगाव सोहैदोंजोंबो गोदान लाबो सुनो बानानै। बाजैया साफा कम्बल टम्बल साफा सुना हरजोबदोंमोन। दा दिनै अखासो सिफैफिनबावबाय नै सिङावबा सिहैखो ना माखोथाय नायाखै आं दाबो। ओमफ्राय आङो जेराव थाङो मोनसे लस जायो। दिनैबो थांलायबाय नै 1500 थाखानि इयारफना दहाय बाइकजों फैनायावहाय बारजों उरायनानै जलदब गोलैनानै गावजोब्बाय नै मोनसे दंबावो जागोन ना जाले जाखो सेसखा। जेरावबो सिटि मोनफा सोलायगाफानि मोनफा लस जागाफा आंने जाम्बासो। आं सोना लानोबो सानदोंमोन ओमफ्राय सोफ्लाङाखिसैना सेस बायफिननांसिगोनलाय। मास मोनथाम जाबायमोन जेबोआनो जायाखैमोन दाबो। काजु बादामनि बिगुरसिबोलाय थाव सेबोलाय ए थाव बायदि जोङो ने? थाव बायदि बिराद जोङो ओरैबायदि जोङो नै लोगोफोर। ओमफ्राय बे गेसा ओरै हाबलाङो माने बै काजु बादामा बेखौहाय रुग्रा जाहैदों इयो। दै दङ सिङाव नैयाव दै दङ। नैयाव दै दङ। नैबे फुरा दैनि अट' मटर अट'मेटिक दैनि लेभेल ए माने खम जाबानो अट'मेटिक चालु जागोन आरो नैयालाय थाबायगोन फुरा। माने बे थिंखिजों समान जाहैबाय दैया सिम दं जाहैबाय दा सिम दं जाहैबाय दैया बे लेभेल जाहैबाय। ओमफ्राय बे दैनि गेसासो ओरै थांनानैहाय ओमफ्राय बैयाव रुहैबाय। आच्छा बिदिसो। ओमफ्राय फिथिगोन बेखौबो दोनसैना दे थांदो बे काजु बिगुरनो। आंलाय गोथाङाव नुफैनायाखै काजुखौ दाबो। काजु बादामा बस्थाखे बस्था दं नै लोगोफोर। आयौ बबेनिफ्राय गायनानै लाबोयो मिथिला। नै काजु बादाम नै बेनो नै फिथाइया बिदिसो जायो ने गोथाङावहाय? फिथाइसो थायो नामा? फिथाइसो थायो नामा? फिथाइ लाबोनाया माबानिफ्रायसो आफ्रिकानि स्ट'रि बहुद दं आं सानसे मोजांनो। आफ्रिकानिफ्रायसो लाबोखायोखौ इन्डियाआव बानाया? इन्डियानि माला मोजां नङा काजुआ। नैबे माबानि दुबाइनि बेनियान बेनिफ्राय बुरकिनाबो बिदिनो दुबाइनि गरखाफोरा फैसा दङ आरोना। बिदि जाजोब्बाय नै बेयाव बिदि फट'नि बायदि बयनबाय लोगोफोर काजु बादाम। दाम दङलै बे बादामा। दाम दङ लोगोफोर बे बादामा दाम। बिनि दामा 800 900 केजि जायो ओमफ्राय 1000 होननानै निसा जाबाय आरोना निसानिया बेखौ रुबाय रुनानै रुग्राया नैबेखौ बानायजोबबाय। नै बेनो जाहैबाय लोगोफोर काजु बादाम रुग्रा माने 1000 केजि जायो नै बेयावहाय। माने हरैजों सांजों देखायनो हानाय नंले माने अनारा नुबा
माने रागा जोंनो हागौ नालाय केमेरा दङ सीसी केमेरा दा रुनायखौ सिगोन सायाव लिरबोनाय कसो नुहुरनो बेजों सोयो गोथांखौ बेयाव सोयो आरो ना बेयाव सोनानै ओरैसो दावखोलांहोयो ओरै दाखुनानै इयाव बन्द खालामो स्टिम फैयो दै फैनाय बेलेगनि सोनायलाय जेनेबा बेखौ सायाव रागानो हायाना 1000 केजि गोथांखौ सफब नै माबा गगासिनो गेस गगासिनो गोजानिया काजु बादाम जिग्राफ्रानो अयथासार गासिनबो आइजोफोर गोजा बादाम जिग्रा लोगोफोर बादाम नै बे गंजों हाबलाङो नै बेजों हाबलाङो काजुआ ओमफ्राय ओरै हाबलांनानै ओरैहाय दानखावहैयो गाहायाव बियो दानखावगासिनो दं गोजौनिफ्राय गलाङो ब्लेकखौनो हमनो ब्लेकआ बिराद गाहामलै नुयोनो दानखावबाय गासिनबो आइजोफोर गोजा लोगोफोर मावग्राफ्रा गासिन आइजोफोर गोजा आखाइजों गाराय जालायोनो आखाइयावहाय नै क्या हो गया भाई हाँ क्या हो गया मैं वीडियो ले रहे हैं आपका काम किया हुआ कैसा काम करते हैं कैसा निकलते हैं स्टूडियो करेगा शूटिंग कर रहे हैं हाँ बेबायदि एरख'यो लोगोफोर काजु बादामखौ हाँ वो बात कर रहे हो मुँह मत काम कर इसका ये कर एरख' दोनबाय तेरा का मत निकाल और इसको पक्का बनेगा ना हाँ अभी तो कच्चा है ये अभी कच्चे कच्चे बोले तो थोड़ा बॉयल हो गए ले अभी पकाने को उसको वापस आंथ' दासिमबो दुगैयाखैबो लोबाखैबो लोगोफोर जेरै फैदों ओरैनो दंफैयो दाबो आथिं आखाइल' सुनानैहाय ओमफ्राय जा आं नोंथांमोननो काजु सिंखावग्रा मेचिन देखायदोंमोन कम्पानिया बेनो नै आङो बांद्राय खेबनाय जायाखिसै मानोना इयाव खामानि मावग्राफ्रा गिदों माने मालिकफोर नुला खामानिनिफ्राय एरख'बायगोन होननानै गिदों सीसी केमेरा दंजोबो नालाय बेनिखायनो नोंथांमोननो मोजां देखायनो हायाखिसै जा खेबनो मोन्दों बेखौनो एसे एसे देखायबाय आङो माने ओरैबायदि आइजोफोर गोजा मावखायो बे गामिनि गोजा जाहैदों माने बासजों लांलाय लाबोलाय खालामो बिसोरखौहाय बे गामिनि लकेल आइजो गोजा सासेबो गुबुन मानसि गैया गासिबो लकेल आइजो दा ओरैबायदि गामि सिङावसो दंफैयो आङो नोंथांमोना सार'खालि नायनो हागोन दा बे गामिखौ मा होनो आंबो मिथिया ओमफ्राय बे जाबाय काजु बादाम कम्पानि माने आफ्रिकानिफ्रायसो सफैखायो जाहैदों माने दुबाइनिफ्राय बोजोंनिफ्राय सफैयो बेयावहाय इण्डियान मालआ मोजाङा जाहैदों बेनिखायनो बाहेरा देशनिफ्रायसो सफैयो आरो बेयावहाय ओरैबायदि दामाबो केजियावनो 1000 थाङोनो 1100 थाङो 900 थाङो मालाबा बिदि आप डाउन जाबाय थायो आरो ओमफ्राय दा बेयाव मावग्राया जोंनि बर' सासे दङ हौवा हिन्जाव थायो बिसोरबो हिन्जावा दाबसेयाव मावो बे एखे मालिकनिनो कम्पानि हिन्जावा दाबसेयाव मावो हौवाया बेयाव मावो आरो माने बै सिंखावग्रा मेचिननि ब्लेकखौहाय इउननानैहाय बुथुवा जाब्ला मारि बायनानै होनांगौ बेल' आरो खामानिया ओमफ्राय 22 ना बेसेबांबा मोनो होन्दोंदां बेथनाखौहाय दा आं साननैसो बेयावनो थाथ'गोन दा खामानियाथ' आंनि बै सागोर सेरावसो जागोन अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोन आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दों ना मोनाखै कमेन्ट बक्सआवहाय गावबा गावनि साननायखौ फोरमायहरब्लानो जाबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोन्दों लाइक होनो दाबाव आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नोंथांमोननि जोबोद सापर्टनि गोनांथि नोंथांमोननि जोबोद अननाय लुबैयो बेबायदिनो गुबुन गुबुन जायगा बेरायनानै दिन्थिनोहाय इन्टारेस्टिं मोनो नोंथांमोननि अननाय मोनोब्ला बेखौनो आंबो आसा खालामनानै दोनथ'बाय जै बर' हारिनि दिन्थिलांजोबो जेसेबांनाखि आंनि आखायावहाय बेरायनो थाखाय खरस गारि भारा खरस थायो बै समसिम नोंथांमोननो आङो दिन्थिनो नाजागोन